खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 अक्ट'बर 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां गोबां खामानियाव मुखुब थागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन बयजोंबो अनसायजागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुनखौ बाङाय फोथायनायानो गाहाम सुथुरा खहा खालामनो नाजागोन नाथाय अब्लाबो गावसोरनो जेनफिनगोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ बेले बेजे मोनगोन माखौबा साननानै गोसोआ दरसि जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन बिसि फिसायजों मोजां सोमोन्दो थागोन बबेबा बादायलायनायाव बाहागो लायोब्ला देरहासार जागोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया बारा मोजां थानाय नङा गगा बायदि रोखोमनि बेरामजों गाग्लोबजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन समाजाव मान मोनगोन गोसोआव टेनसन बांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो हागोन समाजनि बबेबा खामानियाव बाहागो लानो खाबु मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन
गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो खामानि मावनो गोसो दुंगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।